हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय नै दालि ओंख्रि मोनहांहां जाना दङ ओमफ्राय बिराद दिनै सान्दुं दुंनानै माने खामानि ओंखारदोंमोन आरोना जानो ओमफ्राय दा एकदम माबा 11ता बारलायलायबाय आरोना दा संगासिनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था ओरैबायदि सान्दुं दुंखावलायबाय नै सान्दुं दुंबाबो दिगदार अखा हाबाबो दिगदारसो मोनो आङो गरम बोथोरबाथाय ओंखायनो गोजां बोथोरखौनो मोजां मोनो आं हामलोंलों जालायदोंना नै दुरबल मोनदों आङो माने मैया दाख्लैयो खिनाय जादोंमोन एसे दाबो मोजाङै हामाखै ओमफ्राय ओंखामखौबो बारा मोजाङै जानो हायाखैना ओंखायनो ओमफ्राय जि दुरबल मोनदों आङो दा माने स्रा स्रु मोनाखै देहाखौ एकदमबारे मारैबा मोनदों ओमफ्राय नै हाराखौबो हामनाय मोनलायलायदों आङो जिनो बारु दंगासिनो ओमफ्राय सान्दुंबो दुंदों जानो ओमफ्राय दा बाबुजों सासेजों बाजार माने जोंनाथ' नैबे खाथियावनो नांगौखिनिखौ मोनजोबखायो नालाय बेयाव दखानाव थांदों बिसोरो ओमफ्राय बाबुआ थांफादों आरोना सान्दुं गोसायावनो साथा लालायनानै हायाखै लाखिनो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ दाउदै लाबोबाय नै दाउदै रुबाय ओमफ्राय नैबे सयाबिनखौ बुट दालिजों आलु होनानै संनांगौ ओंखामखौनो जानो सुखुवा मोनथारदोंना नै आं दहायो सिरा बिहरफादोंमोन नालाय बेखौ बासिबाय नै जि माइगाब दङ जावखांबाय खनसे आरो नै माइगाबा जि दङ बासिबाय थानोसै आयावनो जोस्लुंना बासिनोसै खोमसि दं बिसोरो जाखांजोब्बाय बाबायाथ' डिउटियावबो थांबाय बाबुआ उन्दुदों ओंखाम जायाखै दाहायसो जासिगोन खोमा सिखारनानै जायोना जाया आंहा दा सिराखौनो एसे जानोसै ओमफ्राय दाउदै दङ दाउदैखौ खिनाय जानायाव जाजागोन ना जाजाया आं मिथिला जिखुनु जासिगोन दाउदैखौ खिनाया हामबाय हामनाया बारा खियासै दाख्लै मैयानिफ्रायनो खमायखादों ओमफ्राय उदैखौसो एकदम मारैबा मोनबाय थादों आरो गरमबो नङा माबा उदैया गाबबायबो थादों उन्दुनाया दानो सिखारबाय सिरि मोननानै मामि सिखारदो होमबा माम जानोबा फै फै जाहरगौलाय रा थांगौ सोना थांगौ नै मामिया माबा खालामदोंमोन ना गरम मोनदों बियो रा जाखांजोबनानै नै आंहाबो सिरा जाबाय ओमफ्राय ओंखामखौ जायासै जानो हामारासै दाउदैखौ जाबाय ओमफ्राय बाबुनो नै दालिजों दौनानै ओमफ्राय दा बाहेरायाव दसे ओंखारबाय बाहेरायाव ओंखारथाराखैमोन गेलेनोसै बाबु थिसाननो बै खाथिनिखौ फोरोंग्रा टिउसन मास्टार फैदों बाबा टिउसन फैबाय जागोनबो गेले सिरि गेले दिदिया लेखा फरायसिगोन आराम बार बारदोंलै आराम बार बारदों मालाय हारसिं थांगोन दे गान खनदोलाय बिदि खनो नामा गान खनो मा बुंदोलाय मोजाङै खन जादों एसे गारदों जाजोबासै खबरनैसो
मोनायाव सोर दोना आं लायनि र' होमबा बेलासिनायनि जानो रेडि जालायबाय आरो बिनिया दुगैखांजोब्बाय गावखौ बायजाबाय सुना होबाय ओमफ्राय सख'बाय जानो मनायाव दङ मनायाव होननानै आं गैयाथ' होनफ्लाबाय थादोंमोन मनायाव दङ होनना होनलायदों दोनखोमानायखौ नुबाथाय थगायनो हाया मिसिब फ्लालायलायथारनानै आजावगोन आरो थेंक इउ बोना बिसिनानैबो जानो रोङा गावहा दाबो हाय होनदो दे खनसे आं मेथाइ जानोसै दे होन आं मेथाइ जानोसै दे फटक ना मा होनखोथाय फुदुंलायबाय नै लाल साहा ओमफ्राय आंहा सिरा सोमना जानोसैलाय ओंखामखौ उखैनाय मोनदों आङो दहायो सिरा जाखांनानैहाय एसे बुरजायैनो जाना होनसै ओंखाम जायाखै आरो बाबानाथ' मुग दालिसो जायो नालाय बाबानि मुग दालिखौ दोनखादोंमोन नालाय आङो लोंना होदों खुरैसे माबा होनदों लांनि 7ता जालायलायबाय जोंहा दासो साहा लोंनो नागिरदों ओंखाम जानाय टाइप जाखाया नालाय जोंना मुरिजों भुजियाजों ओमफ्राय नै जोंहा बिमा फिसा ओमफ्राय बिफा साथामबो लोंबाय बिदिनोसै आरो जोंनिया दा मानि बर्थमान जोंनिया लाइफ स्टाइला बेनो माने फुंनिफ्राय मोनासिम जोंनि दैलि रुटिना बेनोसै ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय